Puila no kupulung hamjang mabai norok jotono no lamsago. Friendchong norok saidaman India ni borok sabo Puila Nokha Sakao Thangka. Aboni answer baksaba agino saimanjak ongkhana baksaba saimanya ongkhana. Je saimanya rokno ang sai resine aboni answer ongkha Rwkhe Sharma. Bwrwi rokni bisingo Puila Nokha Sakao Thangnai hinkhe Kalpana Chawla. Tini ni o video Kalpana Chawla ni kogrokno kaham khe saiman layane. 17 मार्च 1962 बिसिओ हरियाणानि कर्नाल सिटीओ कल्पना चावला आसाख्या बो सरायफुरो नखा साकाओ आथुकिरि रगनो नासिगै पद्रे पदवानसगो ताई एरोप्लेन रक आर्टिस्ट खलायनानि बेलाय हामजागो लेखा परा सोलोंथानि बो बेलाय नकसरां 1982 बिसिओ बो पान्जाबनि इन्जिनियारिं कलेजो ग्रेजुएशन कमप्लीट खलायख्या उलो ताइबो कुजुगो परिना बागै बो आमेरिकाओ थांगो आरो यूनिवर्सिटी ऑफ टेक्सास आर्लिंगटन हायुं हा नखानि परा रगनो परिबाई कोर्स कमप्लीट खलायख्या उलो 1988 बिसिओ यूनिवर्सिटी ऑफ कोलोराडो बो पीएचडी डिग्री बो परिउइ पाख्या 1988 बिसिओ कल्पना चावला अमेरिकानि नासाओ सामुं खलायनानि चान्स मानि थांखा नासा ओंखा अमेरिकानि हायुं हा नखा साल ताल आथुकिरिनो दैयै रिसार्च खलायनाय काइसा ससिक्रों एबा वैज्ञानिक रकनि दल आबहाय ताबुक चिनि इन्डियानि हिंके इसरो एबा इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन कल्पना चावला 1991 बिसिओ अमेरिकानि सिटिजेन मानि थांखा 1997 बिसिओ बो स्पेस शटल बाय नखाओ थांना बागै पुइला चान्स मानखा 1997 बिसिनि 19 नभेम्बर बरक बेबागै खरगदक एबा 6 जना स्पेस शटल फ्लाइट STS-87 बाय नखाओ थांखा बरक असंसार बाय सालमानि 1,16,36,000 किलोमिटारनि हासालो थांखा बरक नखाओ 372 घन्टा एबा 15 दिन 12 घन्टा रमै नखाओ तंबुखा आबोनि बिसिखो थामुलो 2000 बिसिओ स्पेस मिशन नि बागै बनो सिलेक्ट खलायोखा आरो कल्पना चावलानो खबै बेबागै खरकसिनि एबा 7 जना सिलेक्ट ओंखा हाइफानो बरक आ बिसिओ नखाओ थाङै मानलिया उलो 2003 बिसिनि 16 जानुवारिओ कल्पना चावला तै बिनि दल रक स्पेस शटल STS-107 बाय नखाओ थाङो बरक थांमानि जरा बरकनि आ स्पेस शटल टैंकनि थर्माल इन्सुलेशन फोम चिकनसा कागै कलाय थांखा आबनो यां तलाव तंनाय साइन्टिस्ट रक साइमान फनो आसगबाय मुसाफानो देरागला खिनै वानसगो आबनि बागै आ साइन्टिस्ट रक कल्पना चावला संनो आबनि कग्रक किसाफानो सालिया कल्पना चावला सं चिदक एबा 16 दिन नखाओ तंगै संसार तै हायुं साइन्स तै मडार्न टेक्नोलॉजी नि गोबांमा रिसार्च खलायख्या 1 जानुवारि 2003 न बरकनि सामुं पाइबायै अ संसाराव किफिलो बरक संसारनि नबारथाय एबा एटमॉस्फियर सपायखे बरक थांमा जरावो टैंकनि फोम कागै स्पेस शटल कपला ओंमानि आयां तै नबार कुतुं हाबगा आबो बेलाय स्पीड खे तुंमा बाय आरोनि कपला ताइबो तरि थांगो आबोनि बागै बरकनि आरोनि मेसिन रक खामिया ओंगै थांबायख्या पाइथागो बरकनि आ स्पेस शटल हरसंगै थांगो आबो बाय कल्पना चावला सं अ संसारो गलायासिनि सिगांनो लांमा सबायख्या तै बरकनि सागमां रक थापला सावै थांबायख्या आ कखामरक अमेरिकानि टेक्सास टाउन गलायख्या नासा आबरकनो रुतुगै कारिवै आबोनि कखाम हांगार साजाग्रक सिमिसे मानसिओ आ गतनानि बागै नासानि स्पेस शटल लॉन्च प्रोग्राम बिसिगनै एबा 2 बोसोरनि बागै सस्पेंड खलायरजाखा ताबो कल्पना चावला न बरम रुवै बिनि मुंगै इन्डियानि सैटेलाइटनि मुं नारागजाखा अ संसारनि गोबांमा जागावो कल्पना चावलानि मुंगै गोबांमा स्कुल कलेजनि बुमुं लामानि बुमुं फलनि बुमुं रक नारागजाखा कल्पना चावला ताबो अ संसाराव क्रिफानो बिनि मुंले गोथां तंखो चिनि बखावो बो ताबुक बो गोथांनो तंखो हाइके फ्रेन्सं नरक गाहाम खेनो साइमान बायखेना इन्डियानि बृरि रकनि बिसिंगो पुइला नखा साकाओ थांनाय कल्पना चावलानि कग्रकनो बायथागो नरकनो बेलायनो हामबाय भिडिअ पासगै नायतंमनि बागै दिनैनि बागै आसगनंसिथों जतननो हामबाय।